हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै एसेब्लाबो मिथिखादों जानो हागौ। दासान्दि फेसबुक, वाट्सएप, इउट्युब गोबां भाइरेल जागासिनो दङ बे YBY फान्ड ट्रेडिं एप्लिकेशना। लोगोफोर, नोंथांमोना बयबो नुदों, खोनादों आरो बेवहाय अनलाइन आर्निं खालामनायखौबो नोंथांमोना खोनादों जानो हागौ। बेवहाय गोबां मानसिफोरानो फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै बेवहाय गावबा गाव आर्निंखौ लागासिनो दङ। लोगोफोर, आंबो बेवहाय सानथामसोल'सो जादों बेवहाय 6000 फैसा इनभेस्ट खालामनानै सानथामजों नै लोगोफोर, नोंथांमोना नुदों जानो हागौ आं बेसेनि खामायनाय लादों। लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि न'आव थानानैनो फैसा खामायनो गोसो, अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं लिंकखौ होनानै दोनदों। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना रेजिस्टार जानो हागोन आरो नोंथांमोना इनभाइट क'डखौ कपि खालामनो दाबाव। लोगोफोर, बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय फैसा 6000 इनभेस्ट खालामनांगौ जायो। नोंथांमोना अब्लासो बेवहाय आर्निंखौ लाबाय थानो हागोन। नोंथांमोना जुदि न'आवनो थानानै बेफोरबायदि इनकाम खालामनो गोसो, अब्ला नोंथांमोना नैबे प्लेटफर्माव फै, बियो गोबाव थांनो हागौ। नोंथांमोना बेवहाय 6000 इनभेस्ट खालामोब्ला नोंथांमोना फार्स्ट डेआवनो 288 मोनगोन। लोगोफोर, बेवहाय ट्रेडिं खालामनांगौ जायो 8:30निफ्राय 9:30सिम। लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय हाबोब्लानो बयबो मिथिखागौ आरो बेवहाय गोबां अफारबो फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना जायफोर अनलाइन फैसा खामायो नोंथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ। दा लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय अनलाइनै फैसा खामायनो गोसो, अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव थांनानै थाबैनो जइन जानानै नोंथाङा फैसाखौ इनभेस्ट खालामनानै लादो। जुदि नोंथांमोना माबाफोर मिन्थिनो गोनां दङब्ला नोंथांमोना नैबे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसैमोन। आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ आपडेट होबाय। जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड, अब्ला नोंथांमोना जइन जादो। जुदि इन्टारेस्टेड गैयाब्ला नोंथांमोना जइन दाजा। आं नोंथांमोनखौ जइन जाथारनांगौ होननानै रावखौबो खावलायाखै।